माबार सुखांनानै थोरसि लथाफोरखौ फुंनि खामानिखौ फोजोबनो हाबोला आरो टेनसन गैला। ओंखामफोरखौ माबारै जाननानै हैनि र'। आब'आबो स्कुलाव थांगोन खोमा दिनै। ओंख्रियाबो दंखायो खोमा, ओंखामखौ जानबानो जागोन र'। नै मा जाखो दिनै बिफा फिसाया सिखारला नामा? आबा दे सिखारदो सोरांबाय। इसेबां उन्दुबाय सानैबो बिफा फिसा दाबो सिखारलानो स्कुलाव थांनानै जासिगोन। दादाय सिखारदो। हमख्रदनायसो खोनाबावबाय आं बिफाखौ। उन्दुबायसो बे सारिखौनो मोनासै, हराव गोबाव जाबायना उन्दुनाया खाना जानानै सारिखौनो मोनदा खोमा दा। र' फोजाहैनांगोन। दे आबा बुथाल सिखारदो स्कुलाव थांनांगौ। बाप्रे बाप खुम्बुखरनाफ्रा बिफा फिसा दिनै उन्दुनायानो जोबला खोमा। ओइ 8था जाबाय सिखारदो। हा सासेना माथो बेरलावलावसो मेगना। सारि मोनबाय सिखाराबा सिखार, स्कुलाव थांनांगौ। सिखार सना, एसेबां गोबाव उन्दुआ। नों एसेबो फरायासैयानो माथो। दिनै स्कुलाव थांनांगौ। दे सिखारदो। बुजागोन सारजों गोबाव सहैब्ला। हुगोन फै। सासे आरो नुदोंना सारिखौनो मोनाखै। ओइ रादाय, बाप्रे गथ'खौ बादुला खालायगोन नोङो बेबायदि गोबोरै सिखारि। बादुला जागोन दे गथ'आ, खिन्थु बेबायदि गोबाव फुथुनानै लाबाय थाबोला। सिखारा मानो? नोंखौ नुनानै गथ'आबो सिखाराखै, उन्दुबाय थाबाय। र'लाय माबा उन्दुनो हायाखै। सिखार सानैबो सिखार, नङाब्ला नै आं दै लाबोनानै होनोसैसो नोंसोरनि मोदोमाव लुनानै। र'लै सिखारनोसै र'। दे आं खिन्थु आरो खेबसेबाव लिंफिनबावनांगौबा होजागोनसै नोंसोर सानैबा आंजों। माबारै थु दुगैनांगौ, खिनांगौ, जानांगौ, स्कुलाव थांनांगौ। दे दै सरना दोनखाबाय आं दुगैनायनि मोखां सुनायनि। माबोरै फै। थ'आबाथ' नङाब्ला आइजों दै सारजाफैगोन जों। थौ साला बे खानिनि थाखाय एसेबां समनि उनाव आङो बे बेसेबां गिदिर शपिं मलाव फैनो मोनबाय। आंनि मुङा हाला, मावो आङो फाला। साला बे खानिनि एटिएमाव 1.5 लाख फैसा दङ। एसेबां फैसा दिनै गोसो बायदि शपिं खालामगोन आं। बेनिफ्राय बे खानिखौ बुंहैगोन जे आं गावनि एटिएमखौ लाबोनो बावगारदोंमोन, बेनिखायनो नोंनि फैसाखौ लाथ'बाय, उनाव दिहुननानै होगोन होननानै बुंगोन। बेनि उनावथ' बे खानिया, दादै आं नोंनिफ्रायनो फैसाखौ लाखिनो नामा दादै? नाङा दादै नाङा, बिब्दि होननानै बुंगोन बे खानिया। आरो बे खानि रितुआ जा बुस्थु बायनो हरदों बेफोरखौ आं गासिबो दुप्लिकेटफोरखौसो लांजोबगोन आङो, खम दामिफोरखौसो। बिदि मा मोनथिगोनसै, नुआबो मियाबो सोर बुंगोन। रुवाथियाबोथ' बारा गोरों नंखाया, जेबो मोनथिया बिबो, इंलिस रोङा खोमा। पेपारावथ' इंलिसैसो लिरनाय दंजोबो, नाम्बारफोराबो। औ बेबायदिनो खालायगोन आं। हालालै हाला। नोंनि समा फैगासिनो, मोजां सम मोनगासिनो। येस, बेबायदिनो खालायनोसै। खम दामि बुस्थुफोरखौ बायनानै लांसै, बिनि उनाव फैसाफोरखौ गेरामारि जोबसै आङो। बेनिफ्राय आंनि एकाउन्टाव सोनानै दोनगोन। सोर मिथिनो, रावबोथ' गैखाया। बे खानियाथ' मिथिखाया, हौवायाबो फैनो रोंला। बे खानिखौ बुंगोन बेनिफ्राय, बे नों लांनो होनाय बुस्थुफोरखौ मोनाखै, बेनिख्रुइ दाम गोसाफोरखौसो लाबोदों आं होननानै बुंगोन। औ हामदोंआनो दे साला, बिनि हौवाया साननैसो फैया। बे हौवाया फैयागौ मानि बे रितुनि एकाउन्टनिफ्रायनो फैसा गेरामारिबाय थासिगोन आं। हामदोंआनो खिन्थु आंना प्लेनिङा। दे थाथोंसै दे, बिनि हौवाया फैथ'नांला, साननैसो फैयाबाबो जासिगौ। बेबायदिनो आं आंनि पकेटखौ गरम खालामनानै दोनसिगोन आरो आंनि एकाउन्टाव फैसाखौ थाइसे, थाइनै, 10 थाखा, 100, 1000, लाख खालायै कौटिनि जुद खालायनांगोन आङो। आंनि मुङा हाला, मावो आङो फाला। बेबायदिनो आरो साननैसोनि उनाव अफिसावबो जुदि आं एन्ट्रि मारिनो हायो, होमब्लाथ' आंनाव
बेसेबा थाब समावनो कौटि कौटिनि मालिक जानो हागोन आं बिहामजो ओंखामखौ होबायना बिसोरनो खुरनै होबाय र' आयै जाखांसिगोन खोमा दे होमब्लालाय आं आबौखौ लांफाखानोसै स्कुलाव आंनो दोनहैनोसै नों सकआव थांनो नागिरदों सकआव माने सकआव नङा र' बै माबा एसे माबा बानायनो नागिरदोंमोन आङो रोसि एसे माइरं मोनगोन खोमा सोरानोबा थांनि र' आङो मोनब्लाथाय एसे बायनानै लाबोनोसै अ बेखौसो माबा आयै आं बेनिफ्राय दखानाव एसे थांगोन सानदोंमोन नोंनि दखानाव औ आयै टेलराव दखानाव एसे थांनो नागिरदोंमोन आङो दखानखौ साफा खालायथाराखैना माबा बुस्थुफोरा माबा माबि जाजोब्बाय खोमा एसेबां सम थांनो मोनाखै एसे साफा खालायनानै फैनि आं आयै आंनि दखानखौ आरो थाव एम्फौफोरसो जाजोब्बाय खोमा आयै जिफोरखौ अरसिजोबगोन खेबसे साफा खालायनानै फैसै आङो ए थां आरो होमब्लालाय साफा खालायनानै फैदो खेबसे आरो दखानखौबो खेवथारनायबो जायाखै माथो गाबोन समफोरनिफ्राय खेवदो औ आयै आंबो बेखौनो सानदों र' मा जागौ फिसा सनजय मैया माथो बिहामजोजों रायज्लायनानै थिनहरदोंमोन आं अबावथो बिहामजोआ माथो हरावबो हरसे फैयासै नोङो अबाव थानाय ना न'आवनो थांदोंमोन आयै न'आवथ' थांदोंमोन सानाव थांदोंमोन आङो गालिया फैयानो आं टेनसनावनो लोगोजोंसो हराव एसे लोंहैदोंमोन लोगोनावसो थांदोंमोन आं हराव फैयानो मानो फैयानो बिलाय आंखौ रायदोंसो आयै आं बेखौ खेर खालाया बेखौ अनला होननानै गुबुन हिनजाव जदों होननानैसो बखिबाय थादों आंखौ नांलानो मालाय आयै मा बेफोरखौ बखिलाबायदों बिलाय मानसिनि संसार जानायखौ बियो मा फाल्थु मोनदों नामा मा जाहोननि थाखाय नोंखौ बेबायदि बुंदों बिलाय गावहानो मोनसे मोजां गुन गैया थेवबोसो आङो गनायनानै लायो बिहामजो होननानै अनो थेवबो अननाय लानो रोङा मा खुगाजों बियो नोंखौ नांला होननानै बुंदों संसार जानायखौ मा हौवा हिन्जावनि संसार जानायखौ मा बियो खेला बायदि मोनदों नामा गेलेनाय बायदि मोनदों दिनै एसे गाबोन एसे दिनै बिजों गाबोन बिजों बेसे जारला बेफोरखौ बुजिनानै मोनाखै नामा बियो दाबो मानि नांला बिलाय बियो नांला होनबानो जागोन नामा आरो मा मोनदों बेलाय बियावलाय हारसिंलाय मानो फैया बियो फैलानो आयै आं मा होननानै बुंबावनो आं आरो बे न'आव थानोबो गोसो गैला जानाय लोंनायनि जेबो टाइम गैया सम गैया जेबो माबा गैया थांला आं बेयाव नोंबो दासो मेगन गेवदों मानसिखौ बेबायदि खालायनाय जाबाय नोंबो नोंनि थाखायबो जादों बेफोरो आगोलनिफ्रायनो एसेबां बेबायदि अननाय नङामोनब्ला बेफोरबायदि एसेबां लाय होनाय नङामोनब्ला बेफोर जानायानो नङामोन मिथिबाय नोंबो बेयावनो गोब थाहैनानै दा थांला होननानै बुंदों नोंबो नोंनिबो बिराद गोरोन्थि दं बेयाव मिथिगौ ना आगोलनो साना हौवा खामानिफोरखौ मावनानै दासो बुजिबाय थांखांनायनि उनावथ' आरो बे थांखांनाय समखौथ' नोङो लाबोफिननो हाला आयै आं बेबायदि जागोन होननानै सानाखैमोन नोंसोरनि बे गुलाय गुजाय संसारनि थाखायनो जोंफोर बिमा बिफायासो टेनसन जोंहासो जेरावबो सान्थि गैया रैखा गैया फिसाफोरा साना हौवा खामानिफोरखौ मावो साना हौवा हाबा जागोन साना हौवा गोरोन्थिफोरखौ मावगोन उनाव गोरोन्थि मावखांनायनि उनावसो बिमा बिफाफोरखौ गोसोखाङो हो मावनायनि सिगांथ' जोंफोरनि सिगाङाव जेबो सोङा नोंसोरो आरो एसेबां बुंदोंमोन आङो गोबौ दा खालाय बाथ्राया गोबौ जाबा गाज्रि जालांगोन माबारै बिहामजोखौ लाय होननानै गैया खोनासङा नोंबो आं आरो बियो फैगोन खोमा साननानै नेबाय थादोंमोन सानैबो एखे दा मा होननांगौ आं सोरखौ दाय होनांगौ हो नोंसिनि संसारनि थाखाय जोंहासो साला सान्थि गैया बिहामजोआबो माबायदि बिहामजो बियो गावबो फैनो हाया हौवाखौनो नेबाय थागोन मा मानसि बेबो सासे हमनोनो हाला आङो ना गारनोसो लुबैबाय गुबुन हौवाजोंसो थांनो लुबैबाय नामा बियो बाथ्राफोरखौसो बुजिनोनो मोनला र' आङो मानो फैया बिलाय हारसिं मानो थानांगौ बेयाव नोङो थाङासैयानो दे लायनो थाङासै बे फैनो हाया नामा गावनिनो न' हमनोनो हाला आङो मानसिफोरनि बाथ्राफोरखौ नोंसिनि बाथ्राफोरखौ खोनानानै आंहासो खर' सर' गाज्रि जाजोब्बाय अबाव थांनो ओंखारखो नोंलाय आङो आंनि दखानाव खेबसे थांनानै फैनि र' साफा खालायनानै फैनि नोंखौ समायनाथार नुदों सुदेम नोंखौ बे दख'नाया समायसोयो अबाव समायना आरो बुरैबाय बुरियाखै सुदेम नों दाबो आगोलनि बायदिनो समायना मा होनदाबाय थायो नोंबो बे दख'नाखौ नोङो न'निफ्राय खावनानै लाबोदोंमोन ना आंजों खारसनबो खालि
औ लाबोदोंमोनथ' र' आइनिसोमोन बे दख'नाया। आं नोंखौ बे समाव एसेबां मोजां मोनोमोन नोंजों खारखोमानो थाखाय नोंजों संसार जाफानो होननानै आइनि दख'ना मानि खावनानै लाबोदोंमोन आङो आइखौ दुखु होननानै आरो दे आं मा खावनानै लाबोदोंमोन बेफोरखौ गोसोखांबोला माबोरैबा मिनिनोबो ओंखारो दुखुबो मोनो। बै समाव मानो बेबायदि मोनथाय जेबोखौनो बुजिनो रोङामोन। बै समाव मामोन दा मा जालांखो? सुदेम नोंदि बुंदों बै समाव नों आंखौ बेसेबां मोजां मोनोमोन होननानै दा आंखौ मोजां मोनला नामा नों सुदेम? मोनो मानो मोना नाथाय बै समनिया गुबुनमोन आरो दानिया गुबुन जाबाय। बै समाव जों साननो रोङामोन। सिख्लासा समाव सेंग्रासा समाव मानसिजों मोजां मोनलायनायनि नोजोराया गुबुन जायो आरो सासे बुजिनाय हिन्जाव जानायनि उनाव बेनि मोजां मोननानै नायनानै नोजोराया गुबुन जाहैयो। माने होनब्ला थारमाने मा हाबा जाखांनायनि उनाव मोजां मोननाया खम जायो नामा? बे नङा मोजां मोननायाथ' मानसिनिया अरायसम समानैनो थायोना सोलायनो रोङा। जाय गोसोजों थार गोसोजों मोजां मोनो बेनि मोजां मोननायैनो थागोन। नाथाय बैसोजों आरो समजों नायनायनि नोजोरियाया गुबुन जायो आरो